गावखानायखा खर' गावदों मानसिखौ गावलायनाय नङा बियो एकदम गावलायनाय नङा बियो आंनि गथ'आ नायनो हागोन साबा नायनोबो हागोन जायगाखौ मिथिनो हागोन नैबे नुहुरनायानो फुंखा बसुमतारीनि गोथै सह अननानै दावराव दावसि जोंनि मानसिया प्रतिस्था खालामदों गुबुन गेदेर रिला खालाम जोंनि बर'फ्रा संगे संगे एक्सन हाजार मानसिया हाजार मानसि थेवबोथ' जेबो जायाखै फरायनायफ्रा फरायसिन बानायगोन बिसोरो बयला बुथुम जानांगौ बिसोरो खाला कोन माबायोगा बयला मोनखो मैयानो लायनांगौ आयो फरेस्टखौ बिदि नुदों बेसो देखाना फोजाव बावनांगौमोन एसे थाबा Çoyranı uğurdu. Çoyranı uğurdu. Gusnya pilih mana gitu? Udah dong isi apa aja? Isi apa aja? Oh, direct. Aste. Mobilnya nauna apa? गाड़ी का पत्ता मामा जी हां ये उधर डन मानी गए मांगनो डन अड़े किसी फुला ये क्यों लंगला नहीं देखो ठीक है भाई पब्लिक नोंथांनि फिसाज्लाया जितु फुंखा बसुमतारी फरेस्टजों आंनि फिसालाखौ दिनै एकदम जेबो दाय गैया गारा फरेस्ट डिपार्टमेन्टनि मानसिया गावथारबाय दायानो गैयामोन दंफांबो लायाखै आं बिराद दुखु मोनबाय दिनै फिसाला सासेल'मोन आंहा फिसौ सासेल' दिनै आंनि फिसालाखौ गावथारबाय
बे दायनिगिरिया फरेस्ट डिपार्टमेन्टआनो आं बिसोरखौ साजा होनो लुगैयो आरो आङो साजा होनो लुगैयो औ आंहा दिनै बिराद खहा जालांबाय न'खराव आंहा फिसाला सासेल'मोन रावबो गैला दा मालाबाफोर थांबाय बायोमोन नामा हाग्राफ्राव थाङामोन खौरां बिजोंफ्राव नुनो मोननाय जादों बे फरेस्टजों माखासे नारा नाथा जानायनि गेजेरावसो बेबायदि जाथाया जादों होननानै मा फोरमायनो सानो फरेस्ट डिपार्टमेन्टनि मानसिया थांनानै दाय गैया गारा गावहैबाय खिन्थु बेखौ गावलायदों होनदों बे नङा एकदम थगायनानै बिसोरो फाव फान्दायनो सानदों नङा आरो बियो बिसोरो जिथु इलेक्सन बे नंखाय आरोना नंखाथारा आंनि फिसालाया बिदि अस्त्रबो दैनो रोङा जेबो लाङा सिखा रुवाबो लाङा ओरैनो बियो बिमा बिफानि सायाव जानानै उदां उदां बेरायो थाङो जेबो होना जोङो फिसाला सासेल'खाय दा बिनि बिसिखौ सोर नायगोन दा बिनि बिसिखौ सोर नायगोन जोंनि बिहामजोखौ आरो फिसौ सासे दङ जोंहा बे फिसौखौबो फोरोंनाय फेदेरनायाव हेफाजाब नांगौ बेसेबां फरायगासिनो गथ'आ देग्लाय क्लास 2 थांबाय उन्दैसोना उन्दैसो हौवासा सरकारनि बिफा नङा होमबा औ जाथाया बोरै जायामोन जाथायाथ' मथा मथि आंनि फिसाला आरो बिहामजोआ पिकनिक स्पटआव दखान होयो पिकनिक स्पटनि माने बेवहाय न'खरनि एसे उसुबिदानि थाखाय सोलिनो थाखाय एसे जा गरसे गरनै खामायनो हायो बिनि थाखाय दखान होयो बे दखानाव आंनि फिसाज्लाया आंनि बिहामजोजों सम सम एसे हेल्प खालामहैयो आरो ना हेल्प खालामो बेजों लोगोसे एसे फ्रि सम मोननायखाय खिजानि दैलामफ्राव बेरायदोंमोन दैलामाव बेरायनायावनो बेबादि घटना जाबाय आरो माला जाया बे मैया 3 तारिख ना 19 तारिख ना मैया 28 तारिखआवहाय बे घटनाया बेलासिनि 3 बाजियाव जानानै थांबाय आरो आंनि बयबो मिथिगौ आंनि गथ'आ बेबायदि दुस्त नङा आरो बेबायदि फांफुं मावनानै जाग्रा नङा मानो होनना बुङोब्ला आंनि गथ'आ सासेल' गथ' आरो बेहा बिसि दं आरो बिनि फिसा दङ बेफोरखौ फोथांनानै लाखिनायनि राहा लामा जोङो जिन्दागिनि थाखाय बेफोरखौ खांलांनांगौ फेदेरलांनांगौ फोरोंलांनांगौआव जोबोद उसुबिदा जाबाय बुंनो थाङोब्ला आंबो बोराय बैसो जाबाय दिनै न'खरखौ सामलायनांगौआव न'खरखौ बेबायदि मोनसे थांनानै थानायनि राहा लामा बुथुमनांगौआव आंनि थाखायबो एसे असम्भब जाबाय ना बिनि थाखायनो आंनि फिसाला जे गोथाङै थायोमोनब्ला आंनि न'खरखौ सालायलांनो हायोमोन आरो गथ' गथायखौ फोरोंनायाव न'खर मेनेज खालामनायाव जथेस्थ' आङो बेखौनो आसामोन सासेल' बिसा हिसाबै दा बे सासेल' बिसायानो जुदि बेबायदि अनागारिहाय बेबायदि दुस्त मानसिफोरनि आखायाव जिउ गोमायोब्ला आङो बेखौनो सानदों जाहैबाय जाहाथे बे फिसाला गोमानायनि आंनि गथ' गथाय एबा आंनि बिसौफोरखौ फोरोंनायाव आरो आङो बिहामजो सासे दं बेखौ जाहोनायाव लोंहोनायाव दिनै रान्दि जानानै थांनायाव बेहाबो दुखु दङ साबेसे फिसाला दं सासेल' 5 बोसोरनि हाग्रायाव माब्लाबाफोर थांबाय बायोमोन नामा समफोर बियो आंनि फिसालायाथ' हाग्रायाव फ्राय थाङो होनना बुङोब्ला मालाबा लोगोफोरजों जुदि मैगं थाइगं नागिरनाय बेफोरबायदि माबा मोनसे मैखुन बायदिसिना बेफोराव गोबावजों खनसे थाङो बेनो आरो नोंथांनि फिसालानि सायाव अजद होनायखौ मा बुङो आंनि फिसालानि सायाव अजद होनाय मानि दा माखासे एसे सिगाङावनो मिडियायावहाय जों नुनो मोनदों बे मोनसे गावलायनाय काउन्टार जालायदों होनना बुङो बेथ' एकदम थगायनाय नंथ्रा बियो दैलामबारियाव बेरायनो थांनाय मानसिया मालाबाबो बे पिकनिक स्पटआव हिनजावजों एसे हेल्प खालामनो थांनाय मानसि थाङा गावलायहैया बेवहाय बे दैलामबारियाव बेरायदोंमोन माबा मोनसे साम' खांख्राय नागिरदोंमोन सम्भब नोंथाङा सोरखौ दायनिगिरि सानो आङो दायनिगिरिया माने आङो दा फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय आं बेखौ बुंनो हायो आरो बे दायनिगिरिया फरेस्ट डिपार्टमेन्टना बे जाथायनि थाखाय जोङो दुखु फोरमायो बे ओनसोलनि जानानै जिहेतु घटनाया हाग्रायाव बे सोरमांगानि एसेल' 100 मिटारसो बिथोराव जादों घटनाया दा मानसिखौ हमनो मोनदों बिथांमोना लांनांगौमोन रेस्ट खालामनानै आयेननि बेबस्था खालामनांगौमोन खिन्थु बिथांखौ बेबायदि अन्याय भाबै गावथारना गालांबाय आरो गावथारना गालांनायनि उनावबो बेनि जेबो रिपर्ट बिसोर खालामाखै दा दिनै 24 घन्टा मैया मोना बेलासिनि 3टा आरो दा 3टानि बारबाय दा बेखायनो जोङो खावलायदों जोंनि बिटिसि सरकारनि मान गोनां जोंनि दैदेनगिरिफोरखौ
जि खोथाफोरखौ जोङो मिडियायाव नुदों ससियेल मिडियायाव बे नंखाय बेवहाय गावलायनाय माबा मोनसे जेबो थासारि जायाखै बेवहाय बिथांमोना हमनो मोनदों आरो हमनानैनो गावदों हमनानैनो मानसिखौ गावदों थुनानै बेखौ गावनाय जादों दा बिनि फोरमानफोरखौ दिनै दा नुनो मोनबाय बिनि डेड बडिखौ दा लाबोबाय दा बेखायनो जोङो खावलायदों बे ओनसोलनि जानानै जोंनि मानगोनां बिटिसिनि दैदेनगिरिफ्रा जाहाथे बिनि बेबस्थाखौ लायो आरो बिथांनि न'खराव फैनानै जाहाथे मोजाङै खबर लायो डिटेल्स खबरखौ लायो आरो बिनि थाखाय जाहाथे माबा मोनसे क्षतिपूरण जोङो खावलायदों जाहाथे बेहा गथ' दं सासे आरो हिनजाव दं आरो न'खराव बिमा बिफा दं बेखायनो जों खावलायदों जोंनि सरकारा जाहाथे बिनि न्यायखौ जाहाथे होयो न्यायखौ जाहाथे बे न'खरा मोननो हायो बिथाङा मोननो हायो जों बेखौनो दिनै रायजो राजानि जानानै खावलायहरनाय बे रखम जेबो जायाखै बेबायदि गावलायनाय जेबो गैया बिसोरनि आखायाव जेबो हाथियार गैया बिसोरो जास्ट आखायाव दंफां लायनो थाखाय सिखा रुवा लाना थांदों बेल' जेबो फोथायाबा नायनो हाग्रा जायगाखौबो नाथांसो थांनानै एकदम डाइरेक्ट गावखाना नायना गावखानायखा खर' गावदों मानसिखौ गावलायनाय नङा बियो एकदम गावलायनाय नङा बियो आंनि फोथायाबा नायनो हागोन सारना नायनोबो हागोन जायगाखौ मिथिनो हागोन निजेबो न्याय नांगौ जाय गावग्रा बेखौ नांगौ जोंनो नांगौ जोंनो न्याय नांगौ बिनि फिसा फिसौ बबे समनि थाखायबो नांगौ जोंनो गासिबो नांगौ जोंनो जों दा अमा नङाना जोंनो मानसिखौ नायनांगौ नांगौ जोंनो मानो जेल बानायदों हमना लांबाथाय मोनबा जोंनो नांगौ